dong. Tanah geser-geser. kami dari Musa. Ya Musa. Musa. Musa tuh. Gila. Boleh bing para mari jaga. Ketong karya.
फैबा नायनो दैखौ खेबखानोसै गामिनि मन्दिरावहाय गाम्बारि बिल गामि क'क्राझार बेवहायनो जागोन जोंना नै दाना देखायगोन आं मन्दिरनि मुंखौहाय मोसाग्राफ्रा बाव मोसादों गैला हाबनो मोनला हाबफैदो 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 मन्दिर हाबफैदो Sanida, dia nanti mana ini? Isladong. Mundur di nampak, kita nang, bini, mundur di mana? Ayo kita nugas nih, arbok. Ayo, jom masalah gimana? Hah? Jom बैसागु sih? बैसागुजों लोगोसे हाबा नङा हाबा औ बे बिबोखौ लानानै जों मोसागोन बे आबोखौ नाङाहाय मोसाया
होनबा दोनथ'नाय जाबाय दे गाज्रि दाबोनोसै बिनिखायनो जों इसोरखौ एसे माबा खोनासंनो र' अननानै बेखौ नाम होनानै गाबज्रिखो दिनै दे बयबो दे औ दे बयबो आं बुंनाय बुंखा दे ओम पूर्ण परब्रह्म ज्योति प्रकायो नमो नमः दिनै बेवहाय गाम्बारि बिलनि